मा बेदरबो फानो थास' बिबार फानग्रा जाबाय नामा नोङो हा बा हेल' गाइस ना बुंदो हेल' गाइस इउटुब चेनेल हायो बियो नै बिबु दङ बिबुखौ नांथ'ला नै माबा थास' बिबारसो लांनो फैदों जाबाय ओके बिबु खानाय जाबाय हेल' गाइस इउटुब चेनेल दे बरिया इउटुब चेनेल माने दे थाब खालामदो नोङो लालाय थाब लालाय आयौ बेदरा बेसे जों फास जाबाय दा बेदरखौ मा बेदर बुङाखैथ' माबासो बुंदों मा होननानै बुङो थास' बिबारल'सो बुंदों बेखौ बेदरजों जायाना माथो जायो सानदोंलाय ना गोरानसो जायो वेलकाम नै थास' बिबार आच्छा थास' बिबारखौ माबायदि संनाया माबायदि माजों संगोन संनायालाय दै होना रुबानो जानायालाय ओरैनो माना दायो बासरनिसो नायो आरो गिबियावनो मोनसे खावलायनाय गासिखौबो आं डाइरेक्ट बुंखायो थास' बिबार जानानै खिन्थु नोंस्रा लेट्रिना सानथामसो बेयाव खिनो मोननाय नङा नोंसोरो मिथिबाय डाइरेक्ट हा दिपसियाव आनजावगोन दिपसियाव माखो खिखो हासुदैखौ नोंहा डाइरेक्ट बेयाव खिनो मोनाथ' डाइरेक्ट बागानाव खिनांगोन नङाबा डाइरेक्ट बोनना गारनांगोन खिनायफोरखौ बिदिनो खालामहैनांगोन ओमफ्राय हायावसो खिनांगोन हा बाहेरायाव खिनांगोन खदालजों जावफुनानै गारनो मोननाय माथो बिदिनो खालामनांगोन नङाबा खिना मोनामगोनसो खम मोनामगोन आयु प्लास्टिकआव खियो ना गिलुलुखा डाइरेक्ट बुंखायो आङो बेखौ जानानै थास' बिबार जानानै माने खाथियाव खिनो मोना खाथियाव हासुनो मोना डाइरेक्ट बुंखाबाय आं मिथिबाय आं बुंखाबाय दा हायावनो खिनांगोन ना जावफुना गारनो गारगोन ना थेवबो मोनामगोन ना जानाय जायैनि खोथा नङा आंथ' जाखाया र' बेखौ थेवबो नोंसोरखौ बुंखाबाय आरो खाथियाव खिला खालामनाङा हासुनाङा मिथिबाय ना सारदों नै फुख्रियावहा नैलाय मारै आबौ मोजां ना खबरा मोजां नङा मोजां नंगौ आच्छा दे होमबालाय नै जोंनि फुख्रि ओमफ्राय नै ना सारदों लाफाया नै लोगोफोर एबारसो नायानो एबारसो धामाका नै जोंहा आफाया थास' बिबारखौ संगासिनो देनटानां इस लेबाव उदैसो गलायदोंसैला हा उदैसो गहां जालायदों इस देन्जार स्टाइलनि संखादों बेहालाय मा मोनामदों नों खाथि जायो मानसि मानसिखौ नायफैदोंमोन आङो होमबाबो एसे गोजाननिफ्राय नाय माने बुस्थुआ मोनामदों माथो एसे मोनामखायो बे गावबा गाव सेनब्रा बियो ना आफा थास' बिबारा एसे आलदा माने बुस्थुआ मोनामखायो गोजाननिफ्राय थास' बिबारा मोनामखायो सारदो गेसाव बोराबो मोनामखायो नों जाया नों थास' बिबारा संबासो मोनामो जाबाबो नामा संबाला मोनामा नायसै आङो जाखांबा मोनामा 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 थागोन आरो माबायदि मोनामखादों नायनाय मोनामा ओमफ्राय नोंहा जायादों मा जादों जों जागोन ना आफाना बुंदोंना आङो मान खावलायनाय बोरैबा एकदम माबा बोरैबा खाथियाव लांनो र' आफा बापरे बेरदों जाय जाया बे सोलाथारनांगोन बे आखाइखौ सोलानांगोन 20 थाखा फैसा होगोनबाबो सोलाया आङो हा 20 थाखा फैसा होगोनबाबो सोलाया आङो सोर होनो नोंनो 20 थाखा नांगौबा जों जागोन ना आफा 20 थाखाखौबो लागोन जों जागोन बेसेबां गोथाव मैगं संनायखौलाय आरो बहा फैसा होलाबायनो जानाय समावलाय जाय जेरै हायो एसे रानना हो दै ओंखामावहा दा गाबोन आग्लायाव लांसों जाग्रायो नालाय ओंखामखौ आग्लायनायखौसो मोनजागोन नोंसोरो बरिया थेब ओमफ्राय आफा थास' बिबाराव जेनेबा बेदर ना होआबा जाजागोन ना जाजाया जाजायो बे मोनसे ना बेदरा मोनसे सुवाद लायो माने बे लुगैनायसोब्रा ओंखायनो होनबाय आं सुवाद नांबाय माखौथो बुजिखो गावनो बेदर गैयाबानो जाया बिदि नुयो बेदर गैयाबा जायानानै जायाथ' आरो सिङा गंबेसे सानजोबोबा नायदाव मोजां खोनादों माने ना बेदरा जाबाय टेस्टि माने नङा ना बेदरा एक्चुअली बेयो लुकसो मानसिनि लुक लुगैनायसो बियो नोंनिनो लब माने आं ना बेदर बांद्राय जायाब्रा थास' बिबारखौ मायदि संनांगौ सिगां दिनै नाजों संबायना मालाबा अमा बेदरजों संबाय आरो लाबोबावगोन आरो खोनसेबाव
दाउदो संबाय लाबोनांलालै आरो लास्टआव जोंहानो थास' बिबार जोबोर जाबाय ना बोथिया गोरान संगोन किचेनखौ मानो मोनामजोबखाबाय गोसाव बोरैबा सावखुन्था नों थांदो थांदो बारा बोथोरला मालाय ओंखामखौ एसे थावनो फोमोनदो एसे गुसु खालामनांगोन थायबा बांद्राय गुदुंबा थावाना थावा खम गोथाव जाखागोन बेयो नायग्राफोराथ' सोरबा सोरबा खुदै गलायगोन खोमालै जिखुनुबाबो थास' बिबारखौ बिदिनो संनांगौ मोजां संना जानांगौ मानो होनब्ला बेफोरो माननाय बुस्थुथ' बिजानु गोनां बुस्थु बेखायनो मोजां संना जानांगौ ओंखायनो दिनै फार्स्टआवनो जोंहा आफाया संबाय आरो नैबेयावहा जाब्रां होननाङा बै भुटियाफोरनि जाब्रांमोन ना नैबेहाय होननाङा दिनै आं खारैजों संदों हो मालाबा बेदर सङोब्ला खारै होननाङा बेखौ फोमोनग्रोना लानानै थाव बेदरखौ सेरदो आरो बेखौ होदो जाब्रां होबाला माने गोखा जायो खाथे जायो सुवाद जाया केमेरा खेबनानै गोलोमजोब्बाय आंखौ ओइ केमेरा खेबदोंनो ओइ मोजां फोरों आफा ए दे रोंखागोन दा माबायदि सङो बिदिनो आरो बास जाबाय दे बरिया जाखाबाय दे जाबाय दे दा जानायाव लोगो मोनसिगोन दे गासैबो रायजोफोर नै आवरायजेनबाय थास' बिबारजों ना माबायदि जाखोब्रा टेस्टियालाय खोनादों दै संनाया दै जानो नागिरदों आंथ' आंनि संनाय नालाय आं गोथाव ना बुंनानैबो लाब गैया बै जाग्राफोरासो मा बुङो आंथ' जानला मोनला गोथाव ना बुंगोन ओमफ्रायसो संख्रिबो नाङा जानो हागौ बानलुबो नाङा जानो हागौ एसे नांलायलायबो जानो हागौ आच्छा संग्रा मानसियाथ' गोथाव ना बुंबा जायाना बुंबा जाया जाग्रायासो बुंनांगोन आच्छा बिदिसो होमबा घटनाया होमबालाय एसे जाजेननोसै आं हो दे होमबालाय लागाव गोथावखौथ' दा बुंसै बिराद टेस्टि सुवाद जादों आं नाखौ जालामोनलै आं बेदर बेखौल' जासिगोन थास' बिबारखौ दाथ' बासिनोबो जालाना गाइस जानोसै माने जागासिनो आरो ओमफ्राय आंहा नै ओरैजाय भिडिअ हमगासिनो एसे आंबो दाहाय जानोसै खिन्थु आंनिया मा होनना बुङो आं जाया नालाय दे खिथादो टेस्टिफोरा माबायदि जादों माबायदि जाखो आफायाथ' बिसिं टेस्टिखौ खोन्थालानो बियो जाय गाव संदों नालाय ओंखायनो खोन्थालानो बियो टेस्टि आच्छा लागाव बिदिबा दे माबायदि जादों बानलुआ हा मा जादों बानलुआ बानलुआ थिग जादों होनदों आरो आच्छा हिट जादों माने बाहेरा आलासि थाबा बानलु एसे खम होगौमोन रावबो गैयाना आलासिया बेवहाय एसे नायथ'थ' एसे बुरजा होदों आरो नायथ'थ' होदों आं बानलुखौ आरो फारसेथिं गिनायबो दङ ना एसे आं संनाय मानबाय जारला जागोन आंहा हाद्रि माने ना बेबो आंखौ नायनो बागोन नंगौ गोथाव ना पुरा हेभि टेस्टि नामा हेभि माने बिदिखौ मोनजानाय बहुत फायगौ नांगौ नंगौ दे जादो आरामसे बरियानो नों मा गोथाव मोनमारदो आरो न'खौ सोंना नुवाखै होनदों हा अके आफा संनाय ना दे सोरबा मोनजायो बिदि बिहाव संनायखौ मोनजायो मोनजानायालाय सोरबा सोर मोनजायो कमेन्ट दोनदो मोनजायो मानो मोनजाया जानांगौ बिदि आरो संखायो आफाया नै पुरा हेभि टेस्टि जादों ना न'खौ सोंना नुवासै होनखोलै गाबोनो आङो ओंखाम गुदुं एसे संफ्लायनानै थिग 9टासोआव ओंखामखौ नोंसोर उनाव जा आग्लायबाला गाबोन खम गोथाव जागोन माने बे थास' ओंख्रिया दे थिगानो दे रायजोफोर बिदिब्ला जानायखौ बावनो दोनथ'सिगोन नामा दे चेनेलनि अनारा जेबोखौनो बुंथारा माथो जानायाव बांद्राय राव ओंखारा हामा जानायाव रायलायनो दे होमबा दोनदो दे ना मा बुङो बाय बाय दे
दे मा खालामनांगौ गासिबो लाइक खालामनांगौ नामा लाइक होनांगौ लाइन होबा जाबाय नायग्राफोरा उनावसो रोंगोन ना सोरबाफोर लाइक होनांगौ ना कारेन्ट थांबाय दे कारेन्ट थांबाय दे बिदिब्ला ना बेसे जाखादों आं बुंनोबो जाला आरो रायज्लायथावला दायो होमबा दोनसै गोसो होदों जानायाव दे होमबालाय गुड नाइट होनदों खनसे गुड नाइट जाहांनायावनो